बायदि बुखारलाङो नोङो आंनि गोसोखौ जिउनि बे दावहाखौ नोंजोंनो देरहागोन लोगोसे नाजानानै बिरगोस्रि हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय बिरगोस्रि अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन आरो सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेजों लोगोसे मोननैसो आपडेट दंबावो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो अब्लानो मिथिगोन। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेना थानाय बिरगोस्रि आपकामिं बैसागु अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो जोंहा सानि बि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बिरगोस्रि आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअजों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सानि ब्रह्म बिथांजों लोगोसे अनसुमै बर' बिथांमोनखौ। आरो बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों मानब्लाब्लि ब्रह्म बिथां, मेथाइखौ रोजाबदों खनसाइ ब्रह्म बिथां। स' लोगोफोर दायो बिरगोस्रि आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङआनो। नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो सानि बि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय नुनो मोनसिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बिरगोस्रि आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदि लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर 𝐃𝐢𝐬𝐜𝐫 बिथांनि अफिशियेल इउटुब चेनेलनि आन्दारावबो गोदान मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय मोजां मोननायानो नोंनोल'खा। आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअजों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन 𝐃𝐢𝐬𝐜𝐫 बिथांजों लोगोसे बिबेक बिथांमोनखौ। आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सुजुदों दीपक कुमार बिथां आरो मेथाइखौ रोजाबदों लैथुन नार्जारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मोजां मोननाया नोंनोल'खा आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआथ' जोब्बायानो जानांगौ लोगोफोर। स' लोगोफोर साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना 𝐃𝐢𝐬𝐜𝐫 बिथांनि अफिशियेल इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे गोदानै फैनो गोनां बिरगोस्रि आरो मोजां मोननाया नोंनोल'खा आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअफोरखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।